जायाखैनो खोनादों मादि फैदों जायाखैनो खोनादों र' नायनो है थांफिनदो फन र' नायनो है थांफिनदो फन Ayo, itemnya jauh sudah enggak? Tuh. Ini kan nangga nama lain. Sementingan kulikan naba Maka ngapain? udah hasib kan di maka sunang gak hasib maka nama Siang. Ini kan taruh. Sudah. Mas pernah nih tabamun. Nangaba, ada.
신길 팡팡. 이분이 Ayo, ay tinggi tuh sudah enggak? 좋아. Ini kan nangga nama lagi. sebenarnya kuliah Kalau naba nggak ada apa? hasil kan di maka senang nggak hasil nggak nama. Siap. Ini kan tahu. Sudah. Mas pernah nih tapaman. 네. Ang kinamaya ni sa siniskew do minirli na kalizi. 신길 팡팡. Ini ayo, ay tinggi tuh sudah enggak? 좋아. Ini kan nangga nama lagi. sebenarnya kuliah Kalau naba nggak ada apa? hasil kan di maka senang nggak hasil nggak nama. Siap. Ini kan tahu. sudah. Mas pernah nih tapaman. 네.
बाथ्रा बुङो। बाथ्रा बुङो।
manjakan. Kenapa juga besar? Buka beli di sana udah. Mana awas seperti tadi. Mami juga dia. Ini jalan mobil Anda. Gambar orang. Manja pula. Ini angkat terlalu naga sih, mami Jawa sih. Mani yang buka nih bedikan.
एम्बु गाबनाय बायदि गाबदों। दोनथ'नोसै दे खामानि मावनि। आंहाला दा आवाज जाजोब्बाय। दुगैनो थाङा दुगैनो? र' आंहाला दा बिदि गाबबाय आरो। गोरा एबा माने एम्बु गाबनाय बायदि गाबदों। गोरा एबा बुंनाङि गोरा एबा बुंनाङि दोनथ'नोसै दे खामानि मावनि। आंहाला दा आवाज जाजोब्बाय। बाथ्राखौ बुंनानै दुगैनो थाङा दुगैनो? र' हरावसो बिदि गाबजायोना एम्बु गाबनाय बायदि दा मानो गाबदों जेन फेनबो बन्द' खालामलायदों। आं इथिंबो दोनथ' गरम मोनबाय। फेननि आवाज सानदोंमोन आङो। मालायनि गोसोआव दुखु होआ। इसे बांसिन आवाज ना सोरजोंबा नाङा फाङा खाब्रां बियो गोसोआव जोबोद दुखु मोनो। माने एम्बु गाबनाय बायदि गाबदों। गोरा एबा बुंनाङि गोरा एबा बुंनाङि दोनथ'नोसै दे खामानि मावनि। आंहाला दा आवाज जाजोब्बाय। बिदि होननायखौ माबा स्रि जालायो। दुगैनो थाङा दुगैनो? र'
बुंना बिराद खनोसैलै खामानि मावनो आंहाला दा आवाज जाजोब्बाय मानो फैफिनबाय थादो दा माबा बोरैबा सानो सल'आनो माने बुगा बेबायदि मानो फैफिनबाय थादो दा मा बुस्थु गोरा एबा बुंनाङि गोरा एबा बुंना बिराद खनोसैलै खामानि मावनो माबा इयुनिफोरखौ दा होगोन जाजोब्बाय मानो फैफिनबाय थादो दा माबा मानोना मोनसेखौ लिरखानोसै आङो हेल' माने बुगा बेबायदि लिरदावना जादो माबा आवाज गाज्रि गारदोलै आंना बिरादनो गोरा एबा बुंनाङि गोरा एबा बुंना मानो इदि गाबखोथाय आंबो मिथियाखै मानो गाबगासिनो मा गाबमारदोंसो मिथिया खनोसैलै खामानि मावनो आंहाला दा आवाज जाजोब्बाय बिदि गाबदो मानो गाबदोबा इदि आं दाना फैफिनबा मानो इदिनो फैबाय थादोलै मानोबा गासिनो ओमफ्राय इदिनो फैबाय थादो मानो इदि आवाज जादोबा आं बिसोरखौबो फोजोबलायबाय नामा मा होनाखै लाइक होना होदो आगैमोन गोरा एबा बुंनाङि गोरा एबा बुंना मानो इदि गाबखोथाय आंबो मिथियाखै लाइक होनानै हो मा गाबमारदोंसो मिथिया मा खबर खायसेसो खोनाजोब्बायना जेनेबा
गासिबो आं माथो खोनानाय नङा खोमा माने आङो फेन होनायखौ थालांजोब्बाय ना माथो थालांखो सबाव थांनो होननाया दिनै थांलाय नामा आं माने दा आं बिदि थाबाय थानायखाय होनदों बिदिनोसै दं जोबथानि रावनिखौ मानसिखौ जोबथानि इयाव खोनादों नामा साउन्ड खोनाजोबदों ना नायनायखौ खोनाजोबखायो ना माथो थालांखो सल'खौनो खनना होदो जोंनो मानो गाबदों आं दायो खेबसे नायफिनदों र' आं दाननानै दा फैफिनगोन नामा बोरैबा आवाज जाजोब्बाय हायाबो मा खबर मोजां आदा नै माबा आवाज जाजोब्बाय आंनिया खोनानाय नङा खोमा मानोबा साउन्ड जाजोब्बाय बिदि आं मिथिनो थांलालै माने लाइट होना गालांजोब्बाय आदा मा जाखोबा हर बायदिसो मोनसिगोन नामा माबा आवाज जाजोब्बाय आंनिया खोनानाय नङा खोमा मानोबा साउन्ड जाजोब्बाय बिदि आं मिथिनो थांलालै गासै बारा जाबाय साउन्डआनो माबा
जाजोब्बाय मबाइला ओरै नांना थुबाबो जाया जाया जाखाबाय थाखादो माबासो जादों कमेन्ट खालामदो दे मबाइला ओरै नांना थुबाबो जाया जाया जाखाबाय नों सल' दामनायखौनो 8 मिनिटनि सल' दामनायखौ इदि सोरबा खननो रखम खोनाबाय आङो अखा हालाय सान्दुंलाय जाबाय थायो माबा बे आवाज जादों खोमा आवाज खोनायाखै मानो आवाज जादों होनबा दानि बे आवाज जादों खोमा बे बाराद्राय माला खोनायाखै मानो आवाज जादों होनबा दानि बे आवाज जादों खोमा बे आवाज माला थाङो आरो मानो आवाज जादों होनबा दानि बे आवाज जादों खोमा बे आवाज माला थाङो आरो मानो आवाज जादों होनबा दानि आवाज जादों खोमा बे आवाज माला